खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंखौ लाफायाखै आं गोजानावसो दङ। ओमफ्राय दिनै जोङो दिवालीनि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरोना दिवालीनि थांनाय बोसोरावथ' जों दिवालीखौ ओरैबायदि बुरजा बम गावनानै एन्ट्रेस्ट खालामबाय। देग्लायथ' बेबायदि बुरजा बमबो गावनो हानाय नंला। नै जाहा जेरै सना मामायाबो गिख्रंगोन नालाय बेनिखायनो बम गावगोन ना गावा मिथिला। जिखिजाया फुजाखौथ' न'आव बावनाय जायो नालाय, ओमफ्राय माबोरै जायो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायगोन आरो। जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। ओमफ्राय दा दिवालीनि भिडिअखौ देखायनायनि सिगाङावनो मोननैसो कुइसननि एन्सार होनोसै आरो। कुइसनफोरखौबो बारा गोसोआव गैया, माखो गोसोआव फैदो बेखौनो होलांग्रोगोन आरो। माने बै माबायावहाय टाइम्स अफ हस्पिटालावहाय सिजारिं खालामनायाव बेसेसो खरसा जायो बेखौ दाखालिनिफ्रायनो सानैसो मानसि सोंहरबाय थादोंमोन ना, ओमफ्राय आंबो खोन्थाखादोंमोन खोन्थागोन होननानै। ओमफ्राय दा बेसेसो खरसा जानाय बेखौ आंबो बारा मोनथिजोबा नालाय, जोंहा मुथुआ मोजाङै मोनथियो। बेनिखायनो मुथुखौसो खोन्थाहोनोसै आरो आङो। दे मुथु, बेसे खरसा जानाय एसे खोन्थानानै होदो। खरसायाथ' जानाय मानाय इदिफोरखौ गारनानै आरो जानाय मानायफोरखौ उनाव खिन्थानांगोन। खरसायाथ' मिनिमाम 70 थाङो। जोंनिया नियारलि 80खौ क्रस खालामनो आरो 81सो थांदों आरो जोंनिया जानाय मानाय लानानै, जानायजों लाबजों। ओमफ्राय रुमाबो 3000 लाथारोना सानसेयाव। ओमफ्राय बेबि केयारनि थाखाय एक्सट्रा NICU आव बेबिखौ दोनो, बिनि थाखाय एक्सट्रा चार्ज हमो। आरो सिजारिं खालामनायनि डक्टर फिसा एक्सट्रा, मेडिसिननि एक्सट्रा, बेबायदि ज' हमोब्ला माने 80सो बारबाय आरो 81सो थांदोंलै जोंना। 81सो आरोना। 81सो बै जोंनि बाहेराव जानायजों लाबजों आरो गारि भाराफोरा थांबावगोन। गारियाथ' जेनेबा गारिया न'नि जाहैबाय नालाय, न'नि जाबाबो जेनेबा थाव सावखौ हमोबा थांगोन आरो। 85 थांगोनदां न'? जोंनि जानाय मानायखौ हमफायाब्लालाय जेनेबा 75सो थांदों आरो। जानाय मानायबो नांगौ जाथारो। बेखिनियानो। ओमफ्राय जायफोरा सोंहरदोंमोन नोंथांमोना भिडिअखौबा नुफिनगोन ना नुफिना जाखो, जिखिजाया जों खोन्थाहरनाय जाबाय आरोना नोंथांमोना सोंनायखाय। मोनसे कुइसन सोंनो आरो नोंथांमोननावहाय। बे मोनसे कुइसनानो जाहैबाय, सिजारिं खालामखांनायनि उनावहाय मा बासोन दङ आरो मा मोनजायो मा मोनजाया बेखौ माने बारा मोजां मोनथिया। ओमफ्राय दा बिराद गियो आरो आङो। सोरबा बुङो है बेखौ जानो नाङा, बेखौ मोनजाया, आरो सोरबा बुङो बैखौ जानो नाङा, बैखौ मोनजाया, बिदि आरो बहुद बासोन। ओमफ्राय दा गिसोयो आङो, गिनानो बहुद बासोन खालामदों। दासिम 3ल' मैगं जादों नामाथाय आङो, दालि, पात केरेला, पटल, बे 3ल' जादों आरो। ओमफ्रायो गेजेर मागुर ना जानाय जादोंमोन आरो, ओमफ्राय खुसिया, बेबो बिराद खम, ओमफ्राय दाउदै, बेफोरबायदि जानाय जादोंमोन आरो। ओमफ्रायथ' डक्टरा जोंखौ ओरैबायदिसो बुंहरदोंमोन, सिगां प्रेगनेन्सि टाइमावहाय जेरैबायदि मोजां जादोंमोन बेनिख्रुइ बांसिन मोजां जा। मानो होनब्ला दायो नोङो गथ'नि थाखायबो बिराद मोजां बुस्थु जानांगौ, बिदि होननानै बुंहरदोंमोन। ओमफ्राय दा बिराद गिनानो माखौ बासोन खालाम बिराद दुरबल मोनग्रा जाबाय आरोना आङो। सिगाङावहाय जेरैबायदि ताग्रा मोनोमोन, बेबायदि बिराद ताग्राखौनो मोनस्राला, बिराद दुरबल मोनग्रा जाबाय। आंथ' खर' गिदिंनाय मानायबो जाफेरखाथ्रामोन सिगाङाव। ओमफ्राय दा दुरबलजोंनो सम खर'फोरखौ बोरैबा सिन्दिं मिन्दिं मोनगारबाय थाग्रा जाबाय आरो। ओरैनोबाबो हरफोराव मोजां उन्दुनाय गैयि मायि, बेबिनि थाखाय टाइम होनांगौना, बेफोरजों लाबजों आरो जानाय थिग गैयिजों लाबजों एसे दुरबल मोनबाय थाग्रा जाबाय आरो बिथिंजाय सिजारिं खालामनाय गारायफोराबो साख्रेबबाय थायो नालाय, बेफोरजों लाबजोंनो मा होनगोन आरोना दुरबल मोनबाय थाग्रा जाबाय। बेखायनो नोंथांमोननाव आं सोंहरनोसै आरो, आंनि भिडिअखौथ' गोबां मानसियानो सिजारिं खालामजानाय
आब' आदै मादै नोंथांमोना बहुदानो नायजानो हागौ बेखायनो नोंथांमोनाव एसे सोंहरनोसै आरो ओरैनो मा मैगं मोनजामारो मा मोनजामारा माने फार्स्ट टाइमखाय बिराद गिनोबो ओंखारो आङो डक्टरफोराथ' गासिखौबो मोनजायो गासिखौबो जा होननानै बुंखायो नालाय नाथायबा आरो गामिफोराव सोरबा माखौबा मोनजायो माखौबा मोनजाया होननायाव बहुद गिनोबो ओंखारनानै बासोन खालामनाय जाहैबाय आरो ओमफ्रायो नोंथांमोना एसे खोन्थाहरलायलायबा मोजां मोनगोन आरो ना न' मा मोनजामारो मा मोनजामारा ओमफ्राय सोरबा कमेन्टआव बुंहरदों आरो आब'लाहा जेरि सनानि मोखांखौ माब्ला देखायगोन होननानै बुंहरदों आरो ओमफ्राय जोंहा दानो देखायथ'नाय जानाय नङा जाहा जेरि सना मामानि मोखांखौ एसे देरबावथोंसै लासैनो देखायनोसै आरो नोंथांमोना साननैसो नेथ'बानो जाबाय आरो सोरबा नाम दोनबाय नामा आब'ला होननानै सोंहरदों मा नाम दोनखो ओरै होननानै सोंहरदों नाम दोननायखौथ' जों दाखालि बावैनो खोन्थाबायमोन बय गार्ल खोन्थानायावनो नाथायबा गासैबो बे ब्लगखौ नुजोबाखैबो जानो हागौ नालाय बेनिखायनो कमेन्टआ फैयो नामखौलाय जोंहा दोनबाय नामा जाहैबाय जिरि सना बर' जिरि सना बर' आरो खोन्थाबावनाय जाबाय आरोबाव खनसेबाव न'मथो जामुद्रा नै गथ'खौ माबायदि बामो बारा बामनो रोङा खोब लोमजोबनानै लाबाय ओमफ्रायो दा जेरि सनानि नै पार्सेल फिसा मोनफैलायबाय बेखौ एसे जों नायथ'थ' नोंथांमोननोबो देखायनोसै आरोना न'मथो दाबावैसो उन्दुनानै सिखारदों ओंखायनो माथायाव एसे बोरैबा दिवाली गाबोन दां गाबोन जेरि सनानि पार्सेल जेरि सनानि हेयार बेन्ड जाहा जेरि सनाया खानायानो लावाखै खानायानो गैया हेयार बेन्ड बायनायानो जेरि सनानो खैथा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासो जेरि सनानि हेयार बेन्ड माबा खैथा लानायथाय दामखौ बावबायदां जेरि सनानि हेयार बेन्डखौ गानना नायनोसै नालाय आं मोनसे जेरि बिमाया गानना नायनोसै र' आं जानाय नङा जागोन लावना बियो इमान लावो सेस खालामलै बेयावनो गानखो गावनो दे नोंनि नामखौ खोन्थाग्रो नोंनि नामामोनलाय दे टिनामुथु इयाव नायलाय इयाव त्रिसनामुथु सोलायबाय नामा आगैखौ नायनो फैदो ए हेयार बेन्ड नोंनो आं हेयार बेन्ड गिफ्ट होनोसै दै आं गानहोनो र' दै र' आं गानहोनो र' हाजारसिनि खैथा मोनो बायनानै गारबोनांगोन बा मोजांथार नुबाय लाखाबाय थादै नांला मिथिबाय आगैयाबो लागोन देनां खारनायनो मोजांथार नुबाय आरो गोजानाव थालायलायनो आरो इथिनो हरलाय रेडि बुल नों बहा दंफैयो त्रिसनामुथु ओइ बहा दंफैयो बाब मेथाइ जाना देखायदों देन्जार जाखायो माथो देलाय मोजां देखायनाय केमेरायाव Wow. Dile, Rinai. Oh. Musang saran sa.
फार्स्ट बानायनानै लाबोबाय बेयाव अट्स गाइखेर ओमफ्राय बियो मुगु दालि आरो ओमफ्राय बियो बन ओमफ्राय बेखौ साहाथ' लोंखांबाय नालाय साहा मुथुनि आंनि ओमफ्राय दैजों जानोसै आरो दिनै हेपि दिवाली लोगोफोर जोंहाबो माने थालिर दंफां गायदों माने आं गायनो गोनांमोन किन्तु समानो सोलाबा आथुर जाबाय मा खालामनो नै जोंहा आफाया माने गायनानै दोनबाय नायदो माबायदि थालिरखौ गायखो थिगानो दङ फांनै गायबा मोजांमोन नाथाय समनि आंखालाव फांसेल' गायनाय जाबाय ओमफ्राय नै आब'आ लिरगासिनो दङ आरो नैबे गाहायनिखौ बेयाव दायो माबा होनाय जासिगोन आरोखि अन गुन्दै होनानै बेखौ एसे आगर आखिनाय जागोन नायदो साजायनायालाय मोजां साजायनो नांगौमोन समनि आंखालाव हास्लाबासै मा खालामनो दिवालीनि बयनिसिमबो जोंनि साबस्क्राइबार नोंथांमोननिसिम गाहाम हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय जों साथामनिफ्रायबो आंनिफ्राय अनजि आरो जोंहा जिरिसना आरो जोंहानि न'खरनि गासैनिफ्रायबो नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय आरो दिवालीनि हेपि दिवाली बयबो मोजाङै मोजां फालिलांदो दिवालीखौ बमफोरखौ गावलाबायना बमफोरखौ न'आव गावलाबायना लानाङा स्पेसियेलि माइहुनफोराव गावनो नाङा देग्लाय जोंहा माने बमा बन्द आरो जों बेरनायखौ देग्लाय गावा जोंहा जिरिसनाया उन्दैद्राय नालाय गिख्रंगोन बारदावगोन बेखायनो जों देग्लाय गावा आरोना मात्र जोङो माबाल' गावगोन खेरेन्दाय बम फुलझारि बेखौ थालिर बम बेखौ गावगोन आरो जोंहा माने भागिन सासे दंफैयो स्पेसियेलि दिवालीनि थाखायनो फैदों आरो जोंनाव आब'बो दंफैयो आब'खौबो दा देखायगोन आङो बेबो बमखौ गियो माने फुलझारि आरो खेरेन्दाय बम लानानै फैदों दा बेखौनो गावगोन आरो हराव गावसाबनोसै आरो सेस्लायाव नोंसोर गावदो जों नायग्रा जानोसै ओमफ्राय नै आगदाथिं दङ जोंहा जिरिसना अनजि गेजेराव आं नैबे जाबाय जोंहा आइ आरो उननिया जाबाय जोंहा आब' जोंहानि न'खरनि बयनिफ्रायबो नोंथांमोन बयनिसिमबो दिवालीनि गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय हेपि दिवाली मामा सना नै जाहा मामा सनानि आसुगुरा बायनानै खायलाब खुइलाब जाजोब्बाय मामा हेलो आसुगुरखौ नायनो मामा सना जिरि सना जिरि मामा जिलि हेलो नै मामानि उन्दुग्राया जाना मामानि उन्दुग्रा ओमफ्राय मामानि थाखाय खर'साथि मा जगार लाखानांगौ जायो सोब जगार खालामनानै दोनजोबखाबाय आङो हराव नांगौ जायोना थांलाय देखायलाय मुथु मा दङ स्रि नाङा नै
बेयो जाहा मामा सनानि पेन्टि ओमफ्राय बेयाव कफि ओमफ्राय वाइप्स ओमफ्रायो पेम्पार्स दं ओमफ्राय बै बे जाहैबाय नुवाखैना देखायनायखौ बे गुफुर कालारनिया जाहैबाय हिस्ट्रि खिताब ओमफ्राय बे सानिया जाहैबाय टावेल ओमफ्राय बैयो बाथ' कालारनिया जाहैबाय बेबो टावेल टपि गोनां ओमफ्राय बेयाव खिताबा खैखानसो दङ खमैबो 10 खानसो दङ आरो मालाबा मोना मोनसेयावनो 10 खानजोबो 12 खानजोबो 8 खानजोबो इदि आरो बेखायनो लाखाजोबो ओमफ्राय बे ब्लेक कालारनिया आंनि मास्क गगा मोनबा आं गाननानै लायो मामानियाव हाबगोन नालाय आंनि गगाया बिनिखायनो आं गाननानै लायो ओमफ्राय नैबेयो मामानि बिसिना मामानि गान्दुखौ बेसरनि बानायथ'नाय जायाखै बानायगोन ओमफ्राय नैबेयो जाहा जिरि सनानि हासुदै हासुबाला सोरखिनो हायि ओमफ्राय नैबेबो हासुबाला सोरखिनो हायि गांनै दंथ'यो ओमफ्राय आं मालाबा इथि उन्दुयो ओमफ्राय आरो इथिबो उन्दुयो हरसेयावनो बिथि उन्दुलाय उन्दुनांगौ जायो आरो फिसाफोरखौ नायख्लिंना उन्दुनो हामानो बेखायनो साइड फारसेबो उन्दुबाय थानो हाया नालाय बेखायनो सोलायनोसैबा इथि थाङो आरो सोलायनोसैबा इथि फैयो आरो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय निहिर गोलैयैनि थाखै निहिराथ' इथि भेन्टिलेसनथि हाबबाय नालाय बेखायनो निहिर सोरखिनो हायैनि थाखै इदि होनानै दोनदों आरो जिखौ ओमफ्राय नै फट'आ जाहा बाबा सना बियो ओमफ्राय बिथिंजायबो दङ जाहा बाबा सना ओमफ्राय बिथिंजाय दङ आयनायाव अनजि आरो मधु ओमफ्राय जाहा जिरि सना जिरि सनाया बामजागासिनो आंजों मामा सनानि आथिङा आंनि बादि एखे आरो मामानि आथिङा मामानि आथिं आसुगुराबो आंनि बादि एखे नै